खानस्रि बेलावखौ जेरैबायदि संख्रि होयो खुगायाव बेबायदि संख्रि होनानै दोननांगोन जोङो। गावजों गावनो सोंखारिलायो बर'जों बर', नाथाय जोङो गुबुनजों मानो नेवसि जानानै थायो। जों गावजों गाव मोसा, नाथाय गुबुन हारि सुबुंजों मोनो दाउसा। खुलुमबाय। गिबियावनो आं फंनैसो खोथा फोरमायनो सानदों जे दाखालि साननैसो सिगां जाना थांनाय बिथांनि मुङा मा होनदों तालुकदार, माबा मोनसे तालुकदार, आं मुंखौ रोखायै फोरमायला। बिथाङा बर' हारिनि सुबुंफोरखौ बर' हारिखौ बिथाङा मा बुंदों, बर' हारिनि सुबुंफोर बर' जाथि सैमा होननानै बिथाङा बुंदों। जों गावजों गावसो सोरबा इउटुबारा सोरखौबा माबा बुंदोंब्ला बेयाव खिन्थु बारसोमनानै जों खोथा बुङो। थिग दं, बेखिनियालागै थिगानो दं, बुंनांगौ। सोरबा जुदि गोरोन्थि खालामदोंब्ला हारिनि थाखाय, सोरबा जुदि हारिनि थाखाय माबा मोनसे गोरोन्थि खोथा बुंदोंब्ला बा बिथांनि सायाव एक्सन लानांगौ। नंगौ, आं जुदि माबा बुंदोंब्ला सोरखौब्ला, बे जुदि आंनि खोथाया जुदि नंखाय खोथाब्ला बा सोरखौबा दुखु होनाय बा हारिखौ दुखु होनाय खोथाब्ला आंनि सायावबो एक्सन ला, आं बेखौबो हास्थायो बा बेखौबो लुबैयो। नाथाय जोंनि बर' हारिनि दिनै माहारियारि आफादफोरा बिथांनि सायाव जे बिथाङा बुंबाय बर' हारिया सैमा होननानै, जाय सुबुङा बेफोरबायदि खोथाखौ बुंदों जोंनि बर' हारिनि सासे सुबुंखौ नङा, XYZ खौ नङा, A to Z गासैखौ बर' हारिनि सुबुंखौ लानानै बिथाङा बुंदों मा बर' हारिया सैमा होननानै बिथाङा बुंदों। दा बेफोरबायदि थासारियाव जोंनि माहारियारि आफादफोरा फंनैसो खोथा बुंनायखौ बा एक्सन लानायखौ जों लुबैयो। नाथाय जोङो गुबुन हारिजों मानो दाउसा फिसा बायदि जानानै थायो। दा बिथांनि बे खोथाखौ रायनाय खोथाखौ लानानै गोबां दुखु मोनदों आरो गासैबो बर' हारिनि सुबुंखौनो बिथाङा दुखु होदों। बेनिखायनो आं सानो बिथांनि सायाव गोख्रों एक्सन लानांगौ। मानोना बिथाङा सासे बर' सुबुंखौ थांखिनानै बुङाखै, बिथाङा बर' हारिनि गासैबो सुबुंखौ लानानै, बर' हारिखौ लानानै बिथाङा सोंखारिदों, बिथाङा गाज्रियै बुंदों। आरो बैफोरबायदि गाज्रि बुंनायजों सोरबा इउटुबारा जुदि ओंखारोब्ला, बिथांखौ जुदि सोंखारिनो हायोब्ला, बिथांनि सायाव एक्सन लानो हायोब्ला, बिथांनि सायाव मानो एक्सन लानो हायाखै दिनैसिमहालागै? जाय अफिसारा दिनै बिटिआरनि हालामाव थानानै बिटिआरनि खामानि मावनांगौ आरो बे बिटिआरनि रायजो राजानि फैसाजोंनो बिथाङा दरमा लागासिनो दङ। आरो बेफोरबायदि थासारियाव दिनै जोंनि माहारियारि आफादफोरा बिथांनि सायाव एक्सन लानायखौ आं गोख्रोङै लुबैयो। आरो ससियेल मिडियाफोराव जोंनि माहारियारि आफादफोरनि गोबां आफादफोर दङ जोंनि बर' हारिनि गेजेराव, बिथांमोना फंनैसो बुंनाय, बिथांनि सायाव एक्सन लानायखौ आं बेनिखायनो लुबैयो जे जोंनि हारिनि सासेल' सुबुंखौ बिथाङा थांखिना बुङाखै, हारिनि गासैबो सुबुंखौनो थांखिना बुंदों। जों मिथिगौ जोंनि बर' हारिनि थाखाय गोबाङा जिउ बावलांदों, गोबाङानो मुंख्लं जालांदों। बिथांमोननियावबो दिनै बे खोथाया थांनानै गोग्लैयो। अब्ला बिथांमोनखौबो सोंखारिनाय बायदि जादोंना जायाखै? नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमाय। आरो बिथांनि सायाव मा एक्सन लानांगौ गोख्रोङै, बेखौबो सान नोंथांमोना। बे साननो गोनां खोथा जे बिथाङा बर' हारिजों लोगोसे बर' हारिनि गासैबो सुबुंखौनो बिथाङा सोंखारिदों। गावजों गावनो सोंखारिलायो बर'जों बर', नाथाय जोङो गुबुनजों मानो नेवसि जानानै थायो। जों गावजों गाव मोसा, नाथाय गुबुन हारि सुबुंजों मोनो दाउसा। बेफोरबायदि जों मानो जानानै थायो? थ' जियानो जाया मानो भिडिअखौ शेयार खालामना हो, ओरैबायदि शेयार खालामना हो जे गुबुन हारिनि सुबुंफोराबो मिथियो बर' हारिनि खौसेथिखौ। खानस्रि बेलावखौ जेरैबायदि संख्रि होयो खुगायाव बेबायदि संख्रि होनानै दोननांगोन जोङो। आरो लासिंसिं खोथाया बेबो जे दिनैनि सरकार, जाय सरकारा दिनै गावखौनो पावारफुल होनानै बुंबाय थायो बा गावखौनो पावारफुल होनानै बिथांमोना फोसावो, आरो बे सरकारा बिथांनि सायाव जेबो एक्सन लाया नामा? आरो लासिंसिं बेनिखायनो मोनदों जे रावबो दिनै सानैसो इउटुबारा बेनि सायाव खोथा बुंदों, नाथाय बिथांमोनखौबो सोरबा गाज्रिसो मोननो हागौ। दा दिनैबो दाबो जोंनि हारिनि सुबुंफोरखौ गादबनो सानो गुबुन हारिनि सुबुंफोरा। आसरित खोथा। दिनैनि बै समावबो, बे दिनावबो, आरो बेबायदि सरकार थासान्दियावबो, जोंनि माहारियारि गुथुमफोर थासान्दियावबो जोंनि हारिनि सुबुंफोरखौ गुबुन हारिनि सुबुंफोरा गादबनो सानो। खोथाखौ सानना नाय, एसे सानब्ला नोंथांमोना रोखायै बुजि मोनगोन। आरो एसे साननानै नाय माबायदि बिथांमोना गादबनो सानो, माबायदि मिस इउस खालामो गावनि पावारखौ बिथांमोना।
बा मा मोनसे आसरित खोथा जोंनि न'आव थानानै जोंनि जायगायाव थानानै जोंखौनो बेबायदि सोंखारियो बर' हारिया सैमा होननानै बुङो बा बेफोरबायदि थासारियाव जोंदि एक्सन लाया बे माब्लाबाबो जानो हाया। बेनिखायनो माहारियारि आफादखौबो आं खावलायो जोंनि बर' हारिनि बिथांनि सायाव गोख्रों मोनसे एक्सन लानांगौ जाहाथे उनफारसे गुबुन सुबुंफोरा गुबुन हारिनि सुबुंफोरा आरो बेफोरबायदि खोथाखौ माब्लाबाबो इउज खालामा आरो बेफोरबायदि गावनि पावारखौ माब्लाबाबो मिस इउज खालामा। गोबां दुखु मोननानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो नोंथांमोनाबो कमेन्ट खालामनो दाबाव आरो दुखु मोननानै भिडिअखौ बानायदों आरो माबाफोर जुदि गोरोन्थि जादोंबा गावनि फंबाय साननानै निमाहा होबानो जाबाय। मानोना हारिनि सायाव जाथिनि सायाव बर' रायजोनि सायाव मायबाफोर जुदि सोरबा बुङोब्ला बेखौ आसि दिन्थिनानै बा बेखौ फोसाबनाया जोंनि गासैबो लाइमोननि बा गासैबो बर' हारिनि गासैबो दैदेनगिरिफोरनि आरो गासैबो बर' माहारियारि गौथुमफोरनि जोंनि गासैनिबो मावनांगौ खामानि आं होननानै बेखौ सानो आरो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमाय नोंथांमोना मा सानो आरो आंनि बुंनाया गोरोन्थि जादों नामा बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमाय। स' जियानो जाया मानो भिडिअखौ नायनो थाखाय थेंक्स फर वाचिं। गोजोन्थों। जय बर' हारिनि बाय बाय।